साबायखर बावहरनाय थाबाय खौरांगिरि लोगो नोंथांमोननिसिम आरो बे समाव बनसुनिफ्राय जानानै खौरांगिरि लोगो नोंथांमोन आरो गासैबो बर' रायजो राजाफोरनिसिम बनसुनिफ्राय जानानै गोजोन मोनाबिलि आरो जांख्रिथायारि हामग्लायनाय बावहरनाय थाबाय। जोंना दिनै उदालगुरि जिल्ला बनसुनि दैदेननायाव दिनै उदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय हरिसिंगा खोन्दोखौ जों दिनै गोजोन दाफुंनानै लानो हाबाय। बेयाव जों आफादगिरि महरै मोननो हादों हितेश दैमारि बिथां आरो गाहाय नेहाथारि महरै एलबार्ट दैमारि आरो बुंथिगिरि महरै बिथां गेरेमसा बसुमतारी आरो गुबुन गुबुन बिबानाव गुबुन बिथांमोना सायख'जादों आरो बेलेग कुइसन सोंना जों दा दिनैसिमहालागै दिनै उदालगुरि जिल्लानि सिङाव मेनलि जोंनि जिल्ला हिसाबै उदालगुरि हरिसिंगा माजबाद पानेरि आरो रौता ओमफ्राय बावैसो दाखालि बावै टंलाखौबो जों एटकआव जों ओमफ्राय बावैसो दाखालि बावै टंलाखौबो जों एटकआव जों दानानै लाबाय आरो फैबाय थानाय समाव जों बाखि जेसेबांखिनि दानो थाखाय खोन्दो दानो थाखाय जोंहा दंबावो बेखौ जों फारि फारि दालांसिगोन। दा नोंथांमोननि मेन उद्देश्य एम इन फिउचार मानि थाखाय बे बनस'खौ दानाय जादों? जोंनिया मेन गलानो जाहैबाय बनस' दानायनि मेन गलानो जाहैबाय जोंना आलादा रायजो बड'लेण्ड आरो जोंनि हारियाव जेसेबांखिनि समयसा दङ दा हमनानै ला फरायनाय शिक्षा दीक्षा इडुकेसन कालचार इक'नमिकेलि गासैबो बिथिङावनो जाहाथे जोङो जोंनि जाथिनि जेसेबांखिनि समयसा जायो बेखौ जों बुंनानै जाहाथे जोङो बेखौ जों समाधान खालामनो हायो थ' बेनि थाखायनो जों बनस'खौ दानाय जादों। नोंथांमोना दा रायजोफ्रा गावस्रा दंजोबो सोरबा बनसु सोरबा आबसु सोरबा बिदिनो गुबुन दाब बिदि लानानै जादों बेखौ माबायदि गोरोबनो थाखाय माबायदि नोंथांमोना नाजायो सेस्था खालामो? थ' बेयावथ' रायजो राजाफोरा गोनो गोथो जानो थाखाय जेबो गोनांथि गैया। बनसुआ माने बिदि सोरबा पार्टिखौ लानानै बा सोरबा आलादा गुबुन माने संगठनखौ लानानै आफादखौ लानानै बिदि गावस्रा जावस्रि जानो थाखाय जों बनसुखौ दायाखै। जों गासैबो जाहाथे बर' रायजो राजाफोरा ज' जानानै जाहाथे खामानि मावलांनो हायो गासैबो बर' रायजो राजानि थाखाय जोङो बनसुआ मोजाङै खामानि मावलांनो हायो आरो जोङो बर' रायजो राजानि जौगानाय माने बिदि माने जों जेसेबांखिनि समयसा दङ बेखौ जोङो समाधाननि लामायाव लाबोनो हायो बेनि थाखाय जों खामानि मावलांगोन आरो गुबुन बिदि रायजो राजाफोरा सोरबा आलादा माने आफाद बा पलिटिकेल कनस्पारेसियाव जाहाथे गोदोनो नाङा जोंनि बनसुआ माने बिदि गासिबो रायजो राजाखौ लानानै जों खामानि मावलांगोन आरो बिदि जों गावस्रा गावस्रि खालामनो थाखाय जों बनसुखौ दानाय जायाखै। दिनै नोंथांमोना बर' समाजाव मोजां सानखांनानै दिनै बर' गोग्लैसोनायखौ बोखांनो थाखाय मोनसे गोदान आफाद दानानै बेबायदिनो मोजां लामाखौ देखायदों यांस्टार्सफोरनो बेनि जेंना बेलायाव सोरबाफोर जेंनायाव ओंखारनानै होबथायोब्ला नोंथांमोना माबायदि फोरमायहरनो सानो? बिदिथ' हेंथा होनायनि जिथु बे मोनसे इण्डिया मोनसे डेम'क्रेटिक कान्ट्रि डेम'क्रेटिक नेसन बेयाव जोंहा फान्डामेन्टेल राइट्स दङ जोंहा सांबिधानिक अधिकार दङ जे जोंनि अधिकारखौ मोनफुंनो थाखायसो जोङो बेयाव माने जों खामानि मावलांगोन। जोंनो इण्डियान कनस्टिटिउसना जोंखौ राइट्स होदों बा भारत संबिधाना जोंखौ अधिकार होदों जे जोंनि मोन्थायखौ जों मोननो थाखाय जे बेयाव गुबुन आफादा बेयाव जोङो खामानि मावनायाव जिथु हेंथा होआ बेखौ जों खावलायो आरो बे सोरबा आफाद बा सोरबा जों गादिखौ सेनो थाखाय बा सोरबा जों पलिटिकेल पार्टिनि जोङो माबा खालामनो थाखाय बेखौ जों दानाय जायाखै। जोङो गावनि हारिनि बर' हारिनि थाखाय जों मोजांखौ मावलांनो थाखाय जों बे आफादखौ दानाय गुबुन आफाद बा सोरबा पलिटिकेल पार्टिया जोङो बेखौ जोङो गाज्रि बा बिदि गावस्रा गावस्रि खालामनो थाखाय बा जों गुबुन माने आफादा जोंखौ हेंथा होनायखौबो जों बिदि खावलायो जे बिदि जाहाथे फैगौ समाव बिदि खालामा बा जों बिदिखौ लुबैया बेखौनो खावलायो।